5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय पार्सनेल लन एप ब्रान्च लन एपनि आङो मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना माब्लाबाफोर नोंथांनो फैसानि गोनांथि जायोब्ला नोंथाङा गुबुननियाव बियाबासिनो नोंथाङा मोनसे मबाइलनि एप जेनुइन RBI रेजिस्टार गोनां ब्रान्च लन एप नोंथाङा बे ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथाङा इजियावनो लन मोनो, पार्सनेल लन मोनो। नोंथाङा 500निफ्राय बेयाव नोंथाङा 40,000हालागै नोंथाङा बे ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथाङा इजियावनो लन लानो हायो। नोंथाङा बे एपनिफ्राय बोरै लन लानो हागोन जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथांनो अबथिरा माबा मोनसे खामानियाव जुदि फैसा नांगौ जायो, नोंथाङा गुबुननियाव बियाबासिनो नोंथाङा नैबे पार्सनेल लन एपखौ ब्रान्च लन एपखौ बाहायनानै नोंथाङा इजियावनो बे एपनिफ्राय लन लानो हायो। आरो लोगोसे नोंथांनि सिबिल स्क'रा नोंथाङा बे खम लनखौ सुख'नानै नोंथाङा बे ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथांनि सिबिल स्क'रखौ नोंथाङा मोजां बानायना लानानै नोंथाङा गेदेर लननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। जोङो दानिया नायदिनि नोंथाङा बे ब्रान्च लन एपखौ बाहायनानै बोरै इजियावनो लन लानो। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन ब्रान्च। नोंथाङा बेबायदि ब्रान्चखौ नोंथाङा नैबे ब्रान्च पार्सनेल लन एप नोंथाङा बेखौ बेबायदि नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। आङो बेखौ इनस्टल बानायनोसै। नोंथाङाबो बेबायदिनो ब्रान्च लन एपखौ नोंथांनि गुगोल प्ले स्ट'राव थांनानै बेबायदि नोंथाङा इनस्टल बानायनानै लानांगोन। आङो बेखौ इनस्टल बानायबाय, नोंथाङाबो बेबायदि बानायना लाबानो जाबाय। दानिया जोंनिया एपआ इनस्टल जाबाय, जोङो बेखौ अपेन बानायबाय। अपेन बानायनाय लोगो लोगोनो गिबियावनो नोंथांनि बेयाव नोंथांनि डिटेल्सखौ होग्रोनांगोन। गिबियावनो नोंथांनि प्रफाइल, नोंथांनि नैबे प्रफाइलाव नोंथाङा नोंथांनि नैबे पार्सनेल डिटेल्स आरो नमिनि डिटेल्स नोंथाङा बेयाव बहायनांगोन। नोंथाङा नैबे पार्सनेल डिटेल्सआव जोङो बेयाव थुनानै नायनोसै। गिबियावनो नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। आङो बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। नोंथांनि बेयाव डेट अफ बार्थ, नोंथांनि पान नाम्बार, नोंथांनि जेन्डार आरो नोंथांनि बेयाव एड्रेस आरो नोंथांनि जायगानि नामखौ नोंथाङा बहायनांगोन। नोंथांनि सिटि आरो नोंथांनि पिन कड बेबायदि नोंथाङा बेयाव बहायनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेट आरो नोंथांनि इमेल एड्रेसखौ बेबायदि बहायनानै नोंथाङा बेयाव सेभ खालामनानै होनांगोन। अब्लानो बे प्रफाइलनि खामानिया जोबगोन। दानिया जोङो बेयाव नोंथाङा बेयाव नमिनिनि डिटेल्सखौ होबा होजागोन, होआबा बेयाव जेबो खोथा गैया। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक डिटेल्सखौ नोंथाङा बहायनो नांगोन। दानिया नोंथाङा बेयाव बेंक डिटेल्सखौ बहायनो थाखाय नोंथाङा नैबे फाइनेन्सियेल एकाउन्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव बेंक एकाउन्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव बेंकखौ एड खालामनांगोन। नोंथांनि बेयाव बेंकनि नामखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन आरो नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव बहायनानै बेबायदि बेयाव साबमिट खालामनानै होब्लानो एकाउन्टनि खामानिया जोबगोन। दानिया जोङो बेयाव लनखौ बोरै एप्लाइ खालामनानै जोङो लानो, जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। लनखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे लन्सआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे लन्सआव थुबाय। लन्सआव थुनानै नैबेयाव लिमिटआ आंनिया बेयाव 1000 आङो बेयाव मोनदों। आङो बेयाव 500बो आं बेयाव मोनो आरो बेयाव 1000बो आङो बेयाव लनखौ लानो हायो। दानिया आङो बे ब्रान्च लन एपनिफ्राय नैबे 1000 आं बेखिनि रांखौ लनखौ लानो सानदों। बेयाव नोंथाङा नैबे कन्टिनिउआव थुनानै होनांगोन। जोङो बे कन्टिनिउआव थुबाय। कन्टिनिउआव थुनानै नोंथाङा नैबे एरराव थुनांगोन। नोंथाङा लनखौ बेसेबां गोबावसिम लानो सानदों नोंथाङा बेयाव डेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव 62 डेनि थाखाय आं बे लनखौ लानो सानदों। नैबेयाव क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव कन्टिनिउआव थुनानै होनांगोन। जोङो बे कन्टिनिउआव थुबाय। दानिया जोङो बेयाव स्टेट बेंकखौ बेबायदि बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव एप्लाइआव थुनानै होनांगोन। जोङो बे एप्लाइआव थुबाय। दानिया बेयाव मोनसे डिजिटेल मोनसे एग्रिमेन्ट बेयाव गेवगोन। बे एग्रिमेन्टखौ नोंथाङा फरायनो हागोन। फरायबाथाय बेखौ बोखोनानै नोंथाङा नैबे टिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबे एक्सेप्ट कन्टिनिउआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे एक्सेप्ट कन्टिनिउआव थुनानै होबाय। दानिया जोंनिया लना बेबायदि बेयाव
एप्लाइ जाबाय जोंनि लना बेयो दसे थानानै जोंनि बेंक एकाउन्टाव हाबगोन। नोंथाङा इन्टारेस्टेड बा बेबायदिनो नोंथांनो फैसा नांगौ गोनांथि जायोब्ला समाव नोंथाङा गुबुननिफ्राय बिनानै मोनाब्लाथाय नोंथाङा बेबायदि नैबे ब्रान्स लन एपनिफ्राय नोंथाङा बेबायदि इजियावनो लनखौ लानो हायो। जोंनिया लना अलरेडि हाबबाय। नैबेयाव जोंनि एकाउन्टाव नैबे 883 राङा बे हाबफैबाय। बेयाव नैबे लनखौ बेबायदि देखायबाय। नोंथाङा नैबे एप मेसेजनि जोहैबो नायनो हागोन। नैबेयाव लननि हाबनायनि मोनसे मेसेज फैदों। नैबेयाव 883 बेखिनि राङा हाबदों। आङो 1000 लनखौ एप्लाइ खालामदों। बेयाव टेक्स दानो GST टेक्स लायो। नोंथाङा बेबायदिनो बे ब्रान्स लन एपनिफ्राय इजियावनो नोंथाङा लनखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।